अकल भटनि थाखाय 1000 2000 होनानै दिनै भट बायनो थाखाय आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरो। आसामनि मिनिस्टारफोरनियाव रायजा सोंनो हादोंना रन्जन दैमारा बबेयाव दोङो? इलेक्शन समाव जेब्ला न'फोरा गिर्जा न'फोरा मन्दिरफोरा बाथौफोरा जेब्ला हुख्रेम जायो बै समाव आसामनि मिनिस्टारखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरनायमोन। जोंनि बिटिआरआव दिनै आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय। मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि मन्तब्यआव आं बेखौनो बुंगोन, जुदि बिपिएफआ हाग्रामा महिलारिया उन्दै उन्दै गथ'फोरनोसो बिपिएफखौ हगारनानै होबाय, इमोसनेल ब्लेकमेलिं खालामो, बिदि बुंनायनि सायाव आं दिनै बेखौनो बुंगोन, मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समावनो जुदि बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव आन्दलन खालामनानै बर' रायजो राजाखौ इमोसनेल ब्लेकमेलिं खालामनो हायोबा, गाफ्लानो हायोबा दिनै राजनितिकनि मानसिया मानो हाया? नङा नङा, राजनितिकनि मानसिया मानो हाया? नों फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै नोंथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामबाय, हाजार हाजार रायजोखौ नों ब्लेकमेलिं खालामनानै गाफ्लाबाय, दिनै नोंखौ दिनै फोथायनानै दिनै रायजोआ नोंनि उन उन हाजार हाजार थांदोंमोन, नाथाय बेफोर गासैखौबो नोंथाङा दिनै खनसेयावनो फोजोबबाय। दिनै आं हाजार बार बुंगोन दिनै खैफोदनि समाव आइमोननि मादैमोननि खैफोदनि समाव आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरा। न'खरा जेब्ला बायफ्लाङो, हाथि बोजों गाथार जायो, सोरबा बुथार जायो, इलेक्शन समाव जेब्ला न'फोरा गिर्जा न'फोरा मन्दिरफोरा बाथौफोरा जेब्ला हुख्रेम जायो बै समाव आसामनि मिनिस्टारखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरदोंमोन? लेंहराखै। नोंसोरनि दुखुनि समाव लेंहराखै। अब्ला दिनै जों बुंनो हायो अकल भटनि थाखाय 1000 2000 होनानै दिनै भट बायनो थाखाय आसामनि मिनिस्टारफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा लेंहरो। दिनै जुदि रायजोआ सोंदोंना, दिनै असमनि मिनिस्टारफोरनियाव रायजोआ सोंनो हादोंना रन्जन दैमारा बबेयाव दोङो? दिनै रायजोआ सोंनो हादोंना दिनै स्कुल कलेजआ मानो सरकारि जायाखै? दिनै रायजोआ सोंनो हादोंना दिनै सेंग्रा सिख्लाखौ आर्मि मिलिटारि पुलिसाव सोगोन होननाया दिनै सोबायना? बेफोरखौ दिनै रायजो राजाया आसामनि मिनिस्टारफोरनियाव प्रमद बर' बिथांनियाव बिनि थाखाय जों खावलायदों, असमनि मिनिस्टारफोरखौबो जों खावलायदों, नोंथांमोना दिनै हुजुग खालाम। जोंनि बिटिआरआव दिनै आर्थिक अबस्थाया गाज्रि जाबाय। बेनिखायनो जों हाजार बार बुंगोन, मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों गाज्रि मोना। नोंथांखौ बाहायनानै दिनै हाजार हाजार कौटि सानख'नो हायै फैसा जोंनिफ्राय लाना थांबाय। जोंहा बेयाव दुखु दङ। दिनै 3 बोसोरनिबो बारा 3000 पस्टखौ दिनै जब्द खालामनानै लाखिबाय। कौटि कौटि फैसा दिनै जोंहा बरबाद जाबाय। सेंग्रा सिख्ला दिनै गोग्लैनानै थाबाय। दिनै बेफोरनि थाखाय जोंहा दिनै दुखु दङ। जोंनि गासै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमा दिनै गाज्रि जालांबाय। बिनि थाखाय जों प्रमद बर' बिथांखौ जेसेबां दिन बे बिटिआरआव चिफ जानानै थागोन, बिथाङानो दिनै बे आर्थिक अबस्थानि गाज्रिनि जाहोन। बिनिखायनो जों बिथांखौ गोनिफ्राय दोनथ'नानै फोजोबनो थाखाय नङा, एसे साइडआव दोनथ'नानै जों दिनै आर्थिक अबस्थाजों लोगोसे बिटिआरखौ बा बिटिसिखौ जोङो उन्नति खालामनो थाखाय जोङो आवगायलांगासिनो दङ। बेनि गेजेरजों मोनसे सोंथि, नोंथांमोना फैगौ बाय इलेक्सनखौ लानानै बाजार रेलि खालामनायखौ बिटिआरनि सासे गोख्रों PM रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफनि कर्मिफोरा बाजाराव अमा गुन्थुथि आग्लायनाय अमा आसिखौसो नागिरदों होननानै बाथ्रा बुंबाय थादों। बे बेलायाव मा फोरमायगोन? बे खोथाया एसेबां सिरियास खोथा नङा। आङो सिरियास खोथाबासो आङो रिप्लाइ होयो। अमा खुन्थुन्थि ना हाथि हाथाय गोमा लायनो थांदों ना मा, जों बेखौ मिथिया। दिनै जोंनि बुंनाया बेनो, जों सिखाव नाङा। मादैनि गोसोखौ जों फैसादों बाया, मिथिबायना? आयंनि गोसोखौ जों 2000 फैसादों बाया, जों सिखाव नङा। दिनै फैबाय थानाय 12 तारिख महरनि गेजेराव मोनफ्रोमबो न'खराव सिखाव हाबगोन। बे सिखावा जाबाय मानसिनि गोसोखौ खावग्रा सिखाव। दिनै माबा थाखा फैसा खावग्रा फैसा नङा, बियो होग्रा सिखावसो।
बिनिखायनो बे सिखावनिफ्राय बर' रायजो राजाया जोंनि बिटिसि रायजोआ दिनै बासायनानै जेन थायो मानगोनां जोंहा मा रन्जित बसुमतारी सारखौ आं सनमान होयो बिथाङा बहुद गोजौ हाजोनिफ्राय फैबाय नाथाय रायजोखौ दिनै बिथाङा थगायबाय बेखौ अननाय होदोंमोन बेखौ दिनै साबायखर बावदोंमोन दिनै रायजोखौ बिथाङा अननो रोङाखैसै हाथिफोरजों मानसि थैनायनि हिसाबै आंनियाव दङ अननानै आं दिनै बुङाखै बेसेबां मानसि गाथार जाखो बिनि रिपर्टआ आंनियाव दङ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि डाटा आंनियाव दङ अननानैनो आं दिनै सासे संग्रामि नेता होननानै आं दिनै होआखै खैजोन मानसि हिसाब थैखो बे हिसाबो आं हायो नाथाय अननानै मान सनमान बिनि सेबां सेक्रिफाइस आं खालामनो हायाखै जानो हागौ बिनिखायनो आं बुङाखै मिथिबाय थेंक इउ